सोरगोआरि रुंसारि देरहासार बर' बिथांनि थामथि बोसोरारि सारादु फालिदों। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला हालामनि बग्रिबारि गामियाव टंला दख'रा बर' फरायसा आफाद आरो बग्रिबारि गामिनि रायजो राजाफोरा रुंसारि देरहासार बर'नि थामथि बोसोरारि सारादु फालिदों। बिथां देरहासार बर'आ 1/12/1992 मायथाइयाव टंला हालामनि बग्रिबारि गामियाव जोनोम मोनदोंमोन। बिनि उनाव गोजौ सोलोंथाइ लाबाय थानाय समनिफ्रायनो टंला दुलाराय बर' फरायसा आफादाव गोख्रों मावथि हिसाबै खामानि मावबोदोंमोन। बे समावनो हरखाब अबथिरायै थांनाय 14/4/2019 मायथाइयाव गावनि जोनोमगिरि बिमा बिफाजों लोगोसे गावनि आंगो लोगोफोरखौ नागारना बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालाङो। बेनिनो दिनै थामथि बोसोरारि सारादु फालिदों। खौरां दैथायगिरि टाइम्स नाव बड'लेण्ड सोरांसार बाग्लारि उदालगुरि। गिबियावनो आङो बिथांनि जिथु रुंसारिनि दिननि सान बे सानाव न'खरनिसिम आंनि दुखु फोरमायनायखौ जासिग्रोबाय। लोगोसे आं इसोरनिसिम आरज गाबदो जाहाथे रुंसारि बिथांनि जिउमाया अरायसम जाहाथे सोरगोआव आलो गोजोननि जायगा मोनो। बिथाङा गमामायैनो सासे खोब मोजां दैदेनगिरिमोन। आं दानि बावैबो बुंदों जे बिथाङा जेब्ला फार्स्ट थांजेनदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि हिसाबै आरो बे अबस्थानिफ्राय बिथाङा ओरैबायदि मोनसे इमप्रुभमेन्टआव फैदोंमोन जायखौ बयबो जोङो बाख्नायोमोन, माने सावरायोमोन बिनि आन्दोआव जे माने ओरैबायदि मोनसे इमप्रुभमेन्टआव मोनसे जौगानाय थासारियाव सांग्रां सासे मावथि सासे जेरैबायदिहै जौगाबोदोंमोन। स' बेबायदि सासे जौगाफुनाय सासे मावथिखौ खोमाना लानाया जों दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय, टंला आनसलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय खोब मोनसे खहा दुखुनि बाथ्रा। आरो बेनिख्रुइबो न'खर हिसाबै बिथांनि जिथु न'खरा जेरैबायदि सासे गोरों बेबायदि माने गोख्रों सासे फिसाला खोमानानै सासेल' फिसाज्ला बेखौ खोमानाया गमामायैनो बियो मोनसे सहायनो हायै बायदि दुखु, जायनि थाखाय दिनैसिमबो बिमा बिफानि मेगनाव जों मोदै नुयो। जों जेब्ला न'खराव फैयो सम सम जोंनि लोगोफोरा जोंनि मावथिफोरा जेब्ला फैयो अब्ला बिथांनि बिमानि मेगनाव दिनैसिमबो मोदै नुनो मोनो जोङो। जानो हागौ बिथांनि बिमाया जोंखौ एबा लोगोफोरखौ नुनानै गावनि गथ'खौ निस्सयनो माने गोसोखाङो आरो बेखौ नुयोब्ला जोंनि गोसोआवबो खोब दुखु मोनो। दिनै आङो बावजेननानै फारसेथिं बिथांनो बावजेननो मोननानै दुलाराय बर' फरायसा आफादनो टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनो आं फारसेथिं साबायखर होनांगोन। मानोना फंबाय देरहासार बर'नो बावजेननो मोननानै आं फारसेथिंजाय आं गावखौनो खोब मोजां नांदों बावजेननो मोननानै बिबारखौ। लोगोसे आङो बिथांनो जाहाथे सोरगोआव आलो गोजोननि जायगा मोनो बेखौ आंनिफ्रायबो गोसो गोरबोनिफ्राय बिथांनि थाखाय आं इसोरनिसिम आरज गाबनाय जादों। बिथाङा बै समाव आङो मोजां कर्मिमोन, मावथिमोन। बिथां रुंसारि देरहासार बिथांनि थैनाय सानखौ फालिबोबाय थादों। थिग बे लेखायैनो बिबानगिरि हिसाबै बिबान मोनदोंमोन। बै समनिफ्रायनो आं बावगारनो हानाय नङा। नैबे बग्रिबारि गामिनिनो देग्लाय जोङो टंला दख'रा बर' आरो बिथांनि जिखिनि मावनाय दांनाय जिखिनि न'खरनि
बिथांनि बिथांनिसिम जोङो खबर लानाय बा सुजुग